खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि। अदालगुरि जिल्लायाव भारत हादरनि 76थि सुबुंखान्थि सान फालिदों। दिनै 26 जानुवारि थामहिनबा भारत हादरनि 76थि सुबुंखान्थि सान। दिनै भारत हादरनि 76थि सुबुंखान्थि सानखौ अदालगुरि जिल्ला बेंगिरि पेरेड ग्राउन्डआव फालिदों। भारत हादरनि गुबुन गुबुन जिल्लायाव 76थि सुबुंखान्थि सानखौ फालिनाय बायदिनो अदालगुरि जिल्ला बेंगिरि पेरेड ग्राउन्डआवबो 76थि सुबुंखान्थि सान फालिदों। अदालगुरि जिल्लायाव फालिनाय 76थि सुबुंखान्थि सानाव भारतनि माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। आरो गबिन्द चन्द्र बसुमतारिया हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानायनि गेजेरजों बिटिआर ओनसोलनि गासैबो जेंनाखौ बोस्रांनानै गोजौ थाखोसिम लांनायनि आरो गोदान महर होनो खामानि मावनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावो। दिनै भारतनि 76 गणतन्त्र दिवस रिपाब्लिक डे मानोना दिनैनिफ्राय 86 इयार्सनि सिगाङाव 1950नि 26 जानुवारि खालि भारतआ निजा संबिधाननि गेजेरजों देशखौ सासन खालामनानै लादों आरो बेनिखायनो दिनै बे दिनखौ जों भारत सरकारा रिपाब्लिक डे हिसाबै खुंबोबाय थादों। मानोना बे दिनाव जों निजास्व संबिधान मोननाय माने जों मोनसे सभरेन स्टेट हिसाबै गावखौनो गसंनो हानाय जादों। बे संबिधान दानायाव बाहागो लानाय हिसाबै डक्टर भीमराव आम्बेडकारखौ जों गोसोखांगोन, बिथांखौ सनमान होयो आरो लोगोसे साबायखर होयो जे बिथाङा जि मोनसे मोजां संबिधान जोंनो होबाय, जाय संबिधानाव भारतनि गासै जाति, गासै हारि, गासै धोरोमनि सुबुंफोरानो समान मोनथाय बेबायदि मोननायनि बेबस्था दं, जायनि फलाव जोंनि गेजेराव जातिखौ लानानै फाराग गैया, धोरोमखौ लानानै फाराग गैलिया आरो जों गासै धोरोमनि गासै जातिनि मानसिफोरा ज' जानानै खौसेयै गोरोबलायनानै देशनि मोजांनि थाखाय खामानि मावनो हानाय सुबिदा दं आरो बे सुबिदाखौ लानानै दिनै भारतनि नागरिकफ्रा खामानि मावगासिनो दं आरो दासिमहालागै जों भारतखौ गोबां गोजौ थाखोआव लाबोनो हानाय जाबाय। आथिखालनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि लोगोसे नगर बिहुंनि मन्त्रि अमित शाह बिथांखौबो जों धन्यबाद होदों जे बिथांमोना नैबे संबिधाननि आधारावनो जोंनि देशखौ गासै बिथिङाव दावगाहोनो थाखाय नाजादों, खामानि मावदों आरो दिनै जों भारतनि नागरिक हिसाबै बिथांमोनखौ सहयोग खालामनायनि प्रयजन दं। मानोना सरकार जेसेबां नाजाबो रायजो राजाफ्रा सहयोग खालामाबा देशखौ दैदेनगिरिफ्राल' हारसिङै दावगाहोनो हाया। जों साबायखर होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ। बिथाङाबो जोंनि आसामखौ बे संबिजितनि आधारावनो गसंनानै बे देशखौ, बे रायजोखौ भारतनि गोजौ थाखोनि रायजोफोरजों समान आगान सुरनो थाखाय खामानि मावदों। जों धन्यबाद होदों बिटिआर सरकारनि मुरब्बी प्रमद बर' बिथांखौ, खारन बिथाङाबो दिनै जोंनि बिटिआर ओनसोलखौ जौगाखांनो, बिटिआर ओनसोल गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांनानै बोरै जों गोजौ थाखोआव थांनो हायो बेनि थाखाय खामानि मावदों। बिभिन्न बिभागखौ मोनसे गोदान महरै दाखांनो नाजादों, बेखायनो बिथांखौ साबायखर होदों। दिनै बे रिपाब्लिक डेआव जों दरं जिल्लानि लोगोसे दुलाराय बिटिआरनि लोगोसे दुलाराय देशनि सुबुंफोरखौ आं शुभेच्छा जनायदों। मानोना बे देशनि बे दिनखौ पालन खालामनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव खौसेथि, जोंनि गेजेराव बिथांमोना अनलायनायबो बांगोन आरो लोगोसे जों हादोरखौ जौगाहोनो खामानि मावनाय मोनसे खाबु मोनगोन। बिटिआर सरकारनि मावफुंलांनाय आरो मावफुंनो लानाय माखासे थांखिनि सायाव मा दङ जोंनि बिटिआर सरकारा जिखिनि हाबाफारिखौ लानानै जौगाहोनो थाखाय खामानि मावदों, जे सोलोंथाइ बिफानाव जा, पिडब्लिउडि डिपार्टमेन्ट जा, पन्सायत आरो ग्रामानि बिभागाव जा, बे गासैबो खामानिफोराव लोगोसे बिटिआर जोंनि बिटिसि सुक्ति जिफोर माबाफोर दं बेफोरखौ मावफानाय बेलायाव जों भारत सरकार आरो आसाम सरकारा गोबां मदद मोनदों। नाथाय बिथांमोना जोंनो हेफाजाब होनायखाय अन्ततः बे खामानिफोरखौ मावफुंनो हानाय बायदि सुबिदाखौ मोनदों। बेनिखायनो जों बिथांमोनखौ साबायखर होदों। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुआरियाव खुंफुंजागोन
ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। डेनमार्क, इटाली, साउथ करिया, जापान, एस्टनिया, नेपाल, भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।